इसोराबो जोंखौ अनबाय, अखा हाहां हाहां जानाय अखा हायाखिसै। बे इसोरनि बोर मोननाय बायदि जाबाय। हाबाफारिफ्रा एखे धरनि नङा, एसे गोदान गोदान जादों। जेरैनो दा जोंहा स्पिकार सारा बिदि गोदान फाउन्डेसन खालामनाय गोजौ बिथाङा मोनसे प्रेरना होदों, मा थुलुंगा, बेबायदि गोजोर माबाखौ खाम्फाफोरखौ जोङो जेरावबो खालामनांसिगौ। अब्ला जोंहा बयहाबो गोसोआव मोनसे दाद माने गोमथा बे साननाया फैगोन। दा जोंहाथ' जेरैबायदि जानांगौ बे प्रग्राम बादि जागासिनो दङ आरो जेरावबो मोजां गोजोन। बाथ्राया जाहैबाय मा, जोंनि नैबे 64थि माबायाव जथुम्मायाव गोजान गोजान जायगानिफ्राय, गुबुन हादोरफोरनिफ्रायबो, बांलादेशनिफ्रायबो डेलिगेट फैबाय, नेपालनिफ्रायबो फैदों आरो वेस्ट बेंगलनिफ्राय फैबाय। बिथांमोनजोंबो इन्टारेक्सन जाजोब्बाय, जागासिनो दङ। दा बे हिसाबै जोंनि दावगानाय बायदिखौ मोनगासिनो दं आरो बांसिनै जोङो यां जेनेरेसन उन जोलैखौ माबोरै दैदेनलांनांगौ बे हाबाफारिखौ जों खोन्थालांखानांगौ। माने डेलिगेट जोंनाथ' खामानिफ्रा गासिबो माने टेम्परारि बादिजोब, बे टेम्परारि भाबा जोंना जेरैबो बेबायदि गोजोर जिनिसखौ लाबोबाय, बयबो जेन' खालामो। ब्रिटिशफ्रा मोनसे खोथा होनोमोन, आं जेरावखि थाङा आं बेहाय अरायबो थानो फैदों होननानै आं सानना लायो। ओंखायनो बिसोर रायजोखौ माबा खालाम खुंनो हायोमोन आरोखि। खिन्थु जोंना मा, जों जेरावखि थाङा दान्दिसेनि थाखायल', सानसे साननैनि थाखायल' ओरै सानो जायो। दा ओंखायनो जोंनि गोसोफ्रा बेबोनो जोंनि धोरोम, जोंनि राव हारिमु बेफोरखौ जों गोजोर भाब लानानै जुदि साननांगौब्ला मोनसे खुन्थिया, गाहाय खुन्थिया बे जिनिसा थायोबा मोजां। आरो गाहाय खुन्थिया माबोरैबादि जानांगौ दिनै बेखौ बिथाङा स्पिकार साहाबा बेखौ दिन्थिनाय जाबाय। राजस्थाननिफ्राय गोजोर अन्थाइ लाबोनानै बे खाम्फाखौ जे खालामबाय, बेथ' गोजोर जानानै थासिगोन, बे बयनिबो थाखाय एगजामपोल जागोन।